Hey, what's up, and welcome back to my channel. So, first, I'm doing a video on YouTube. New Prime Market, terms and services, and good and rules updates. My name is Monday. Nintendo the new video step by step explain command container. Zaza income YouTubers, YouTubers in Tamna baby because just Nalamata by because skip Kalama say first to last just Nalamata by. So, Manana Boom Land, YouTube good and rules pay updates on so good and rules need some in Tamna Michnia, Zobot important Nova no Hentamna, Michaba, money posting. फैगोन आरोखिना स' बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय स' जाय नोंथांमोना इउटिउबार्स बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट आरो जेनाखि बे गोदान रुल्स फैनाय बे गोदान रुल्स आपडेट जेनाखि टार्म्स एन्ड सार्भिस गोदान रुल्स माने आपडेट जानाय स' बेखौ मिन्थिनाया नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट आरोखिना स' बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबाय नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामना खोन्थागोन आरोखिना मोजाङैनो स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामना खोन्थागोन आं नोंथांमोननो स' बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय स' भिडिअखौ आवगायनायनि सिगां नोंथांमोना दिनै आंनि चेनेलाव जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जेनाखि गाहायाव रेड कालारनि जेनाखि साबस्क्राइब बाटन थायो बे साबस्क्राइब बाटनखौ क्लिक खालामनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' माखासे गोबां मानसिया आंनि भिडिअखौ नायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामा नाथाय स' बेनि थाखायनो नोंथांनिसिम रिकुवेस्ट खालामनाय थायो जेनाखि नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जेनाखि साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना आंनि बे चेनेलावहाय इउटिउबजों रिलेटेड थानाय माखासे टेकजों रिलेटेड थानाय भिडिअसखौ बे आंनि चेनेलाव नुनो मोनबाय थागोन आरोखिना अके स' लेट्स स्टार्ट टुडेस भिडिअ स' फ्रेन्ड्स जेनाखि इउटिउबनिफ्राय गोदान आपडेट्स फैनाय जेनाखि टार्म्स एन्ड सार्भिसेस गोदान आपडेट्स फैनाया बेनो आरोखिना स' नोंथांमोना नायबानो जाबाय नै स्क्रिनावहाय इउ आर रिसिभिं द दिस इमेल बिकज इउ आर आपडेटिं द इउटिउब टार्म्स अफ सार्भिसेस अके स' दा बे आपडेट्सखौ मा अलरेडि मा 9 नभेम्बरावनो बेखौ मा US आव 9 नभेम्बर 2020 आवनो बेबायदि आपडेट्सखौ मा आमेरिकायाव जेनाखि US आवहाय बे आपडेट्सखौ खालामखांखाबाय आरोखिना बेखौ अलरेडि बेफोरबायदि जेनाखि गोदान आपडेट्स फैनाय जोंनाव दा इन्डियाआव गोदान आपडेट्स फैनाय स' बे आपडेट्सखौ मा अलरेडि 9 नभेम्बर 2020 आवनो जेनाखि US आव बेखौ मा आपडेट्स खालामना होखाबाय आरोखिना अलरेडि बिसोरनाव सोलिखाबाय बे रुल्सआहाय स' बेवहाय नैबे नायबानो जाबाय नोंथांमोना ए सामारि अफ द चेन्जेस अके स' नाम्बार 1 पइन्टआव दं facial recognition restriction okay the terms of services already state that you cannot collect any information that might identify a person without their permission so बेवहाय मा बुंदों जेनाखि जों सासे मानसिनि जोङो माने माखासे फेस बा माखासे बिनि डिटेल्स स' बेनि सोमोन्दै जों इउटिउबावहाय बिनि उइदाउट पारमिसन जेनाखि बिनि जेनेबा सासे मानसिनि एनादार पार्सननि फट' बा बिनि माखासे पार्सनेल इनफरमेसन स' बे इनफरमेसनखौ जोङो बिनि उइदाउट जोङो बिनि माखासे बिनि पारमिसन बिनि उइदाउट पारमिसन जोङो मा इउटिउबावहाय बिनि सोमोन्दै देखायनो मोननाय नङा होननानै बुंदों आरोखिना बेवहाय अके स' जायजों बे मोनसे while this has always included facial recognition information the new terms make that explicitly clear okay स' बेवहाय मा बुंदों बिनि फेसखौबो बिनि फट'खौबो जोङो बिनि उइदाउट पारमिसन जोङो मा इउटिउबहाय भिडिअ'हाय जोङो गावबागाव चेनेलनि भिडिअ'सआवहाय जों उइदाउट पारमिसन जोङो बिनि फेसखौहाय जों बेवहाय जोंनि चेनेलावहाय जोङो देखायनो मोननाय नङा होनना बुंदों आरोखिना स' जोङो मा बेवहाय मा उइदाउट जोङो बे पारमिसन जेनेबा नोंथांमोना फर एग्जाम्पल हमना लादो जेनेबा आंनि फट'खौ आंनि उइदाउट पारमिसन नोंथाङा जुदि नोंथांनि भिडिअ'सआवहाय आंनि फट'खौ देखायोबा आं नोंथांनि बे चेनेलनि जेनाखि भिडिअ'सआवहाय नोंथांमोननो स्ट्राइक होनो हागोन आरोखिना स' बेबायदि मोनसे गोदान आपडेट्स फैगोन आरोखिना बे गोदान आपडेट्सआ बेनो आरोखिना एबारनिफ्राय बेबायदि जागोन आरोखिना माने जोङो सासे मानसिनि फट' एबा डिटेल्सखौ जोङो आइडेन्टिटिखौ जोङो मा बिनि उइदाउट पारमिसन जोङो मा जोंनि भिडिअ'सआवहाय देखायनो मोननाय नङा होनदों आरोखिना एबारनिफ्राय बे मोनसे जोबोद इम्परटेन्ट आपडेट्स नोंथांमोना बेखौ मिन्थिनाया जोबोद इम्परटेन्ट स' आइ थिंक नोंथांमोना बुजिबाय जानांगौ स' बेयाव जों सेकेन्ड पइन्टआव जाहैदों मा इउटुब्स राइट टु मनिटाइज बेवहाय मा बुंदों जेन'बा YouTube has the right to monetize all content on the platform and ads may appear on videos from channels not in the YouTube partner program जेन'बा नोंथांनि चेनेलाहाय मनिटाइजेसन अन जानाय नङाबाबो इउटिउबआ बेयाव मा बुंदों इउटिउबआ जोंहा बेवहाय माने मोनसे रुल्स दंखायो जायजों होनना बुंदों आरोखि ना माने रुल्स दं जायनाखि जोङो मा नोंथांनि चेनेलाहाय माने मनिटाइजेसन अन जानाय नङाबाबो नोंथांनि चेनेलावहाय जोङो एड्स देखायनायनि मोनसे जोंहा राइट दं बिदि होनना बुंदों आरोखि ना बेवहाय माने जेन'बा हमना लादो फर एग्जाम्पल हमना लादो जेन'बा सोरनिबा चेनेलाहाय
बा सोरनिबा चेनेलावहाय स्ट्राइक दं जेनेबा भिडिअ'आवहाय सोरनिबा चेनेलनि भिडिअ'आवहाय स्ट्राइक दं बे स्ट्राइक फैनाय जेनाखि कपिराइट स्ट्राइक फैनाय भिडिअ'आवहाय जेनाखि एड्स फैया होमबा स' बेबायदि होनदों आरोखि ना अके स' जेनेबा नोंथांनि बे चेनेला मनिटाइजेसन अन जानाय नङाबाबो एड्स देखायनायनि जोंहा राइट दं मोनसे माने पारमिसन दं आरोखि बेबायदि होनना बुंदों आरोखि ना इउटुबावहाय एबा ओमफ्राय देखायनोबो हागौ जेनेबा स्ट्राइक फैनाय नङाबाबो नोंथांनि चेनेला मनिटाइजेसन अन जानाय नङाबाबो बे भिडिअ'सफ्रावहाय एड्स देखायनो हागौ आरोबाव सेकेन्डआव दं रयेल्टि पेमेन्टस एन्ड टेक्स ओमफ्राय मा होनदों विथहल्डिं स' बेहा मा बुंदों रयेल्टि पेमेन्टस एन्ड टेक्स विथहल्डिं अके स' बे जाहैदों मा जेनाखि फर द क्रिएटर्स एन्टाइटेल टु रेभिनिउ पेमेन्टस साच पेमेन्टस विल बि ट्रिटेड एज रयेल्टिस फ्रम ए इउएस टेक्स रेसपेक्टिभ एन्ड गुगल विल विथहल्ड टेक्सेस वेयर रिक्वायर्ड बाय ल' स' बेयाव बुंखादों दाख्लैनिफ्रायनो जेन'बा जाय नोंथांमोननि चेनेला मनिटाइजेसन अन जानाय स' नोंथांमोना दाख्लैहायनो मोनसे गोदान आपडेट्स फैखादों बे गोदान आपडेट्स फैनायाव मा बुंदों जेनाखि नोंथांमोना गुगल एड्स नोंथांनि जेनाखि गुगल एडसेन्स एकाउन्टआवहाय मा नोंथांमोना टेक्स इनफरमेसनखौ होनांगोन होनना बुंखादोंमोन नङा होमबा जेनाखि नोंथाङा जुदि नोंथांनि बे गुगल एडसेन्स एकाउन्टआवहाय टेक्स इनफरमेसनखौ होआबा माने 24% नोंथांनि इउटुबनि आर्निं जानायखौ काट खालामनानै लाखिनाय जागोन होनना बुंदों आरोखि ना दाननाय जागोन होनना बुंदों स' बेनि थाखायनो नोंथांमोना दासिमबो नोंथांनि इउटुब चेनेल मनिटाइजेसन अन जानाय एबा नोंथांमोना आर्निं खालामगासिनो दं जुदि नोंथाङा दासिमबो नोंथांनि गुगल एडसेन्स एकाउन्टआव टेक्स इनफरमेसनखौ होआखै नोंथांनाव थाबैनो एड खालामबा टेक्स इनफरमेसनाव होनांगौ जाहैदों बे जाहैदों मा नोंथांनि पेन कार्डखौ आपल'ड खालामनांगौ नोंथांनि माखासे एड्रेस नोंथांनि नेम माखासे पार्सनेल डिटेल्सखौहाय एड खालामनांगौ आरोखि ना नोंथांनि गुगल एडसेन्स एकाउन्टआव थाबैनो बेखौ आपल'ड खालाम टेक्स इनफरमेसनखौ थाबैनो आपल'ड खालाम साबमिट खालाम आरोखि ना अके फिल खालामनानै फर्मखौ फिल खालामो थाबैनो साबमिट खालाम जुदि नोंथाङा 31 मेनि गेजेरावहाय जुदि 31 मेनि गेजेराव नोंथांमोना टेक्स इनफरमेसनखौ साबमिट खालामाबा नोंथांनि बे इउटुबनिफ्राय जेसेबांनाखि आर्निं जानाय बे आर्निं जानायनिफ्राय 24%खौ काट खालामनाय जागोन दाननाय जागोन होनना बुंदों आरोखि ना थाबैनो नोंथांमोना थाबैनो बे टेक्स इनफरमेसनखौ फिल खालामनानै साबमिट खालामदो अके स' आरोबाव बे मा बुंदों नैबाव बुंदों प्लिज मेक शियर you read the updates to the terms carefully. The new terms will take effect on June 1st, 2021 for users outside the US. Outside users, जेनाखि outside US नि अनगा जेनाखि इन्डिया थिन्डिया गासिबो अनेक कान्ट्रि दं स' बेनिफ्राय होनना बुंदों आरोखि ना बे जेसेबांनाखि आपडेट्स फैदों बे आपडेट्स फैनाया मा 1 जुननिफ्राय गासिबो सोलिगोन होनना बुंदों आरोखि ना अके साफ्रोम आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जेनाखि जेनाखि इउटुबनिफ्राय गोदान जेनाखि टार्म्स एन्ड सार्भिसेस गोदान रुल्स फैनायनि सोमोन्दै स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जेनाखि साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामो जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय मानो होनना बुङोब्ला नोंथाङा बे आंनि चेनेलावहाय इउटुबजों रिलेटेड थानाय माखासे भिडिअसखौहाय आंनि बे चेनेलाव नोंथांमोना नुबाय थागोन आरोखि ना स' थेंक्स फर वाचिं गाइस